गंसे देहा फाहामसालिनिफ्राय थेलायाव गोथै सह'खौ लानानै थांदों नख'रनि सुबुंफोरा। बिहारनि कटिहार सदर देहा फाहामसालियाव बावैसो जानाय नुथाया लाजिथावना। बिहारनि कटिहार सदर देहा फाहामसालियाव गंसे नख'रनो गावसोरनि नख'रनि सोद्रोमानि गोथै सह'खौ न'सिम लांनो थाखाय एम्बुलेन्सबो होनाय जायाखै। नख'रनि सुबुंफोरा राहा गोथे जानानै गोथै सह'खौ थेला गारियाव दैखांनानै लानानै फैदोंमोन। सुलुंनि बादिब्ला बिहारनि कटिहार सदर देहा फाहामसालिया फिन खेबसेबाव गावनि मावनायफोरनि थाखाय गिबि रादाबाव फैदों। बे देहा फाहामसालिया जिल्लानि मोनसेल' गाहाय देहा फाहामसालि जायखौ गोदान मुगानि फुंखाफोरजों सुजुनाय कौटि कौटि रां बाहायनानै बानायनाय जादों। नाथाय देहा फाहामसालिनि खान्थिया ओरैबायदि गाज्रिदि जुदि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव सोरबा सुबुङा थैयो अब्ला गोथै सह'खौ न'सिम लांनो थाखाय देहा फाहामसालि सामलायगिरिनिफ्राय एम्बुलेन्सखौ होनाय जाया। बावैसोनि केसआ कटिहार नयाटला फुलबारिनि थागिबि शाहदीप रायनि जाय जन्दिस जादोंमोन। बे बेरामनि जाहोनाव नख'रनि सुबुंफोरा बिथांखौ फाहामथायनि थाखाय सदर देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो शाहदीप रायनि थैनायनि उनाव नख'रनि सुबुंफोरा गोथै सह'खौ न'आव लांनो थाखाय सदर देहा फाहामसालि सामलायगिरिनिफ्राय गंसे एम्बुलेन्स बिदोंमोन। नाथाय एम्बुलेन्सखौ होनाय जायाखैमोन मानोना एम्बुलेन्सखौ गाज्रि जादों होननानै बुंदोंमोन। नाथाय सदर देहा फाहामसालियाव गोबां एम्बुलेन्स थासेयावबो गंसे एम्बुलेन्सखौ होनाय जायाखैमोन। बेबादि थासारियाव सदर देहा फाहामसालिनि फारसे गोसोआव सोंलु सिखारदों। सरकारनिफ्राय एसेबां रां खरसा खालामनायनि उनावबो रायजो राजाफोरा सुबिदाखौ मोननो हायाखै। कटिहारनि सदर देहा फाहामसालिनि बे गाज्रि खान्थिनि थाखाय सोर दायनिगिरि?